फिसाजोखौ गोसोखांदोंना नोङो दंगानलाय मानो गोसोखांनांगौ आंलाय बावदोंसो नोंनाथ' अन्थाइ बिखासोना नोंनियावथ' बिखा होननायानो गैयाना अननाय होननायानो दाथ' बिराद खुसि मोनबाय खोमानो नोङो बिराद गोजोननाय मोनबाय आंनि गथ'खौ बेबायदि न'निफ्राय होखारहरनो मोननानै सान्थि मोनबाय खोमा नोङो माबायदि बिफा जाथारगोन नोङो बर'सा हा नोंनि बेफोरबायदि महरखौ नुनानै दाथ' आं बुंनो सानो आइ हेट इउ नोंबो थांनो गोसो जादों नामा नोंनि बुंनायफ्रा खालि उल्थाल' एसेबो साननो रोंला खोमा बेबायदिखि जायो नालाय मानसिनि गोसोआ ओंखाय मानसिनि खोथाखौ लानानै नों फिसाजोखौसो बेबायदि दाय सानबाय आरोना दाय खालामदों दाय मावदों बेबायदि न'निफ्राय थांनो थिनहरनानैबो एसेबां बिन्दासै थानो हाखो नोङो लिंहरफिनदोना जोंहा फिसाजोखौ प्लिज मानो बिदि नोङो ओरैनोबाबो बदनाम जाखाबाय माथो जाखो बिदिब्ला बियो दायो जोंनि फिसाजो नंला बियो नंला बा बर'सा बा बेबायदि बिफाखौ आङो दिनैसो नुदों बेफोरबायदि गावनि फिसाखौ एथ' बेबायदि सानग्रा खोनासंबाय आं थां दे आयै साया लोंहरदो नै दे दा लोंगोन दे ओमफ्राय आबौ मेहेरालाय माथो दहायनो ओंखारलांदोंमोनलाय बहाथो थांलायखो बेलाय बेखौ कि मोनस्लाबा नोङो मालाय गोसो जायोब्लानो ब्लड सोरां दे माथो खालामबावनो आरो मालाय सोंबाबो खिन्थाबावासो लोगोफोरजों थांलायबाय बियो दे माथो खालामबावनो नै माथोलाय ओमफ्राय गोदैसो लाबोबाय नोंलाय साजों जानो बे रसगल्ला मिस्थिखौलाय बोरै जानांगौ जाखो जुदि मैया आं मेथाइ लाबोनाया लाबोदोरा साजों जानोसैब्रा फैलाय आइनोबो लाबोदो ना हनै दे मा जाखो लाबोदो नांलायलाहाय हामानोथो मेथाइ नांबावगौ जानोसो बायो आङो नङालै मैया मेथाइ लाबोखाखादों आङो मेथाइयाथ' बेल'सै बै गैलामोन दस्राया ओइ माथो जाजोबखो मेथाइयालाय मावजि जालांबाय नामा नङा नोंबो मैया जायासै नालाय बेखायनो जाबायलै आङो आयु बेलाय रसगल्लाया गोथावखाना बे बुरजाना बै एसेल'सोमोन माथो लानजाय मावजासो जाबाय दाथ' आरो जानायखौलाय माथो खालामनो हाबावनांगौ बेहाय आबासोरां हामाथो जाखो नोंखौथ' मा होनबावनांगौ जाखो जुदि देनाय दासिमबो बेफोरबायदि जायो आरो नोङो मानो बिदि जाग्रोनांगौ जाखो देनाय मानसियानो गोरलैयानो लाजालै दालाय बियो एसेल'खासोमोन आबा जायख्लंजों ओमफ्राय आंजों जाबाय दे आदसा उन्दैनिसो ब्ला जाजोब्बाय आरोना नों लोखिसारा मारलै दे माथो जाखो जानायालाय जेबो नङा जोंना रावबो मेथाइखौनो जाखाया उन्दैफ्राबो जानोनो बावबायसो आयै आबा सानाबो जाखायामोन दे बे मेथाइखौ नंगौ नामा नंगौ दे दे होमबालाय दे बेफोरखौ बाद होथ'दो नोंदायानोथ' आबा हाइ लिसा बेखौ न'आवनो सोथारासैना दा ओमफ्राय हौवायालाय सोर सासेया दंमोन लांनायाथ' बे आलुआनो जोंखौबो दाख्लै थगायदोंमोन नङा होमबा दा ओमफ्राय मिजिङालाय माथो गेजेराव जाहोनालाय माथो हाइ लिसा बेखौ लानानै थांदोंनोहाय बेबो माने होमबा जोंहा नानिया बेजोंबो थांदों नङा सोरां मिजिङा बेफोरबायदि जानोनो हाया मारै मोनथिखो नोंलाय मिथिनांगौ मा दङ आं मिथिखायो आरो एसे गाज्रिफ्रालाय न'आव लाबोफिननाय नङामोन ना बिदि दत्थ' बे आलुआनो भाजा जानांगौ बेखौ बानलु दुन्दिया होनानै थिगसे बाथोन जानांगौ बेखौ बे आलुखौनो दा आलु पर'था बानायनानै जागोन आं आलु बेदर आलु लाब्रा आयु बिसासबो गैयालै बे फाग्लि हिनजावजों माय गड आलु लाब्रा हाबाब हा जाबायसै दे बिहामजो दाथ' जों मानसिखौबो हमनो हाखाबाय नङासै जोंहानि फिसाजोखौ बदनाम खालामदों बियो ओरैनो बोरैसो नागारनो बेखौलाय बे आलुखौ लाब्रा बानायनो हायाबा मानसि नङा आङो ओमफ्रायथ' आंजोंथ' लोगो मोनाखै नङा होमबा बियो साला जोंनि लिसा मामिखौसो मोनबायना बियो दा जुदि बे गैयामोनब्ला बेफोरबायदि जागौमोन नामा न' आयै बिदि जानाय नङामोन नङाबा बिहामजो बबेनिफ्राय जोंनि नानिनि दुलहा जानो फैदो बियो मोजां खालामासै बियो बेफोरबायदि खालामनानै मोजां खालामासै दे जुदि पुलिसनाव हरसै आरो माथो पुलिसनावल' हरनानै मा जानो बेथ' आरो बेफोरबायदि बायदिसिना बुंखाबायानो ना दे बिहामजो दाथ' आबा हरसाबो रागा जोंदों अब्लाबो आबै लिसाखौ लायफिननानै फैनोसै जोंहा औ नङाबा माथो न'आव थानानै बेफोरबायदि आलाय सिलाय थागोन ना आदा गैया मालाय माथो जाखो नोंथ' अनोनानै आयै औ नङाबा माथो आबा आरोथ' हाजार जेसेखि जायखि जेखि बुङा मानो बे आलुनोथ' हरथाराहाय आङो
दे मानो हरनांगौ जाखो जोंहा आबैयाबो फसायखायाहाय बेखौ होमबानाथ' बियो जबरदस्तिसो लांदों जोंहानि नानिखौ किडनेपिंजों लोगोसे आरो मेरला क्राइम दंबावो बेहा बास होमबालाय माथो जेलावनो थांखाबाय मोजां जायासै बेफोरबायदि खालामनानै आरोथ' बेवाइफोरनाबो मोजां जायासै बिदि खालामनाया गावनि फिसाजोखौ सोरबा बेफोरबायदि खालामो अन्थाइ बिखा जाथारबायहाय बियो दे बिदिबा दायो ज' थांनोसै मिजिं लाहानि न'आव नङाबा ने आयै आबैनोबो फन हरदोंमोनहां हमाखै माथो दुखु मोनबायना बेखायनो हमासै खोमा आंनि आबै फिसौखौनो मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो इलिसाखौनोथ' बहा लांबावगोन दे आङो नङा मा खालामबावनांगौ जाखो आङो आरे हाबा खालामनो गोसो गैथ'वामोन दे आङो माने दा मा खालामबावनांगौ आंलाय न'आव लांनोबोथ' माबोरै लांबावगोन आं न'आव दिनै आइया आरो मा सोंबावगोनथाय मोनथिला दे आङो एसे जारला मोनबायलै आङो दा बे सिख्ला मानसिजोंबो बोरै थाबाय थानो आं मालाय खम उसुबिदा जाबायलै लोगोनि न'आवबोथ' बिदि थाबाय थानो हायालै आं मा खालामबावनांगौ जाखो दा बेबो हारसिं बहा थांगोन दिनै बहा थिनहरगोन आं इसोर मा जाबावगोन दिनै औ नों साहा फुदुंनो खोन्थादोंमोन ना साया दुंबायना दुंनो मानेथ' जानायाथ' जाबायमोन ओमफ्राय सापादासो एसे खम जाबाय दे जेबो नङा मोनथियामोन आंबो नङाबाथ' लाबोनो हागौमोन दहाय दे होमबा बेखौनो लाबोदो ना ओमफ्राय ना आं साहाखौ फुदुंबाय थाया नालाय बेखायनो माबोरै जाखोथाय मोनथिला दे आरो आङो जेबो नङालै दे लाबोबानो जाबाय र' होमबालाय हेलौ हिर' आंनि इलिसाखौ लांनानै हिर' बायदि मोनथारबाय नामा गावखौनो मारै मोनखो आंनि नाम्बारखौलाय नों नाम्बार मोननायालाय मा गिदिर बाथ्रा मानोथो फन हरदों नोंलाय नोंखौ मोनसे खोथा मोनथिहोनो सानदां जाम्बालाय बिदि हिनजावखौनो लानोसै आरो नों बेबायदि मालाय हौवाजों खारफ्रामनाय बिदि हिनजावखौनो लानोसै आरोथ' आंजोंनो बेसे गोबाव थाना फैखो बियो लाब गैया मोजां इलिसाखौ आं लाफिनदो नोंसो बिदि हरबावदों इलिसाखौथ' मोनलालै नोङो सरि जाम्बाना गारथा मानसि जाखो नोंलाय बेबायदि हिनजावखौनो एक्सेप्ट खालामबावसै नों दाथ' आंनाव जों सानैनि बिराद बुरजा फटक दंब्रा स' वाट माथो खालामनो आं फना दोन आया बे खोनासंबावदो ना नोंनिबो फार्स्ट खोनासंनो आंनाव टाइम गैया हेलौ गोदाव सोराव बुंहरलाबायोब्रा इलिसा बिदि जानोनो हाया मोनथिखागौ आं बे माथो जाखो नोंजों थांना फैनायबालाय सैमा खोथा मोनाखै नों बुंनो मोजांलै दिनै बोथोरा बोथोर मोजांब्लाबो न'आवथ' थासारिया मोजां नङा बेफोरलाय माथो जाबायानो थाखायोना जोंहा सानैजों दसे बेयावनो जिरायनोसै ना बेफोरबायदि जिरायबाय थानो सम गैया आंनाव गैयाबाबोथ' माथो जानो दिहुननांगोन ना जानाय नङा दुर गोदाव सोराव नेसाफोराबो देन्जार नांखादोंमोन खोमा नों सोरां मैया दुर नङालै आंबा बाबा माइरजों रायलायदों दाबो ओमफ्राय मेहेराथ' नोंखौ गनायालै मानोथाय जेन'बा एसेयावनो ना जुरियाबो जानो हागौ मायानिफ्रायसो बांसिन मोनो बाट न' मेहेर आबाया जुरिखौ गोरोन्थिल' बुजि बाट आइ न' मोनथिखागौ आंनि जुरिया बिदि नंखायालै मायानि बिस सोना होनायफोरा खाराखैना नोङा दे लासै लासै मोजां जालांबानो जाबाय आबा हेलौ मैया हरफिननाय जायासैलै एसे मा होनबावनोब्रा न'आव एसे प्रब्लेम जादोंमोन ना उनाव खिन्थासिगोन दे आङो दाथ' रुमाव आं हारसिंब्रा बाजिजों रायलायदों नामालै वाह दे लोगो रहो डिस्टार्बब्रा बेलाय मा खालामफैलायखो नों आंनि रुमाव आं ओरैनो फैबायब्रा माथो फैनो मोनामोन नामा गावा बाजिजों रायलायनायखाय डिस्टार्ब मोनदोंना नाथाय मेहेरा डिस्टार्ब खालामनोनो मोजां मोनखायोना नोंनाबो बाजै दंलायलायो आरो मा बुंदों खिन्थानाय ब्रादार बाजै बाजै जाम्बालाय थाब थाब लाबोनांगौलै नङाबा उनाव ब्लड थांजागोनबो गोसोसो आंहाथ' बिफा दंखायोना जेबो टेनसन लानांगौ गैखाया ओमफ्राय नों नोंनि ब्रेकफास्टफोरखौ बन्द' खालामगोन ना दसे रागा जोंथार नङा होमबा नोङो बिदा सना थां बिनिफ्राय नोंजों जेबो रायलायनो दरखार साना स' वाट आंथ' रायलायगोन ना एसे थान्दाब्रा दे रायलायथ'दों होमबा मालाबा खिन्था मोनथिबाय मुंखौ जानो हागौ आंबो सिनायो खोमा दिभाना बुंनो आंखौ सना पागला बुंनो आंखौ रजे हाया आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ गारनो हे पागला बुंनो आंखौ सना मानसियानोथ' माला थांगोन बेलाय बाजै बाजै
Daw sirawli. Ako ni barzing. Shiri lang bay barsi wibara. Isa bay li. Ati de lengon ngwang le. Do sin ba jayang na. De amre jeni video ko nayi mojaं moनग्रा नायगिरि नोंथांमोन. भिडिअखौ हले नायखांबा लाइक कमेन्ट्स खालामनो दाबावदे लोगोफोर. माने जोंबो भिडिअखौ लाबोबाय थानो मोजां मोनो आरोना. लाइक कमेन्ट्स मोनोब्लाथ' आरो भिडिअखौ थाब थाब लाबोनो गोसो जासिनो आरो. ओमफ्रायथ' बयनिसिमबो लाभ इउ का मेहेरनिफ्राय. साला इच्छायावनो दिनै हाथरखिजों थांफानो मोनसिगौमोन आङो. नाथाय जायासै. दाबो जेबो नङालै गोसोआ माने दिनै नुनानै मार मोजां मोनथाबायलै आंना. मोजां मोननो माने बिराद मिस खालामगासिनोखामोन ना. हाय दाथ' आरो गोसोफोरानो बोरैबाल' मोनथाबाय दा. ओमफ्रायथ' थांफाथारगौमोनलै आङो जेरावखि थाङा. आंबोथ' नायनोमोन ना बहा थांखो बियो. नाथाय खामानिबो फैबायना जायासै साननाया. एनिवे दा लोगो मोनबाय आरोथ' माब्लाबा लोगो मोनखागोन ना. नोंबोथ' आरो गोजानाव गैखाया खोमालै अबेबा खाथियाव दंथारो नोङो. दिहुनगोन नागिरनानै खोथा गैया. आंनि जानो गोनां बिदि जायो नामा. साला दाना बिफायाबो फैसा बिबा बारा हरलाब्रा. नांगौमोन ना फैसा आंनो. दाख्लैसो 20,000 लादोंमोन आं गैलाना. बेलाय मासै आरो दंबावखायो बेनाव मिथिखायो आं. दाबो जेबो नङा आबैनाव बिहैगोनलै आङो. न'आव थांनायाबो गोबाव जाबायना आबैनाव थांना बिहैनोसै आं. बोरैबा नोंखौ लोगो मोनफ्लांबाय आं. थांसैलै आङो. आबैमोनाव थांग्रोनोसै ओमफ्राय मिजिंजों थांसै.